थ' खालामो बिथांमोनखौबो जोङो जथेस्थ' हेफाजाब होलांनांगोन। दिनैनि दिनावहाय जिथु एलपिजि गेस मोननांगौबा गोबां लाइनाव थानांगौ जाहैदों थिग बेयावनो उदालगुरियावहाय बुलाय सुलाय आइजो माहारिफोरनि गेजेरावहाय नोंथांमोना नायनो हागोन माबोरैहाय बेफोरबायसा आरो सोरनि गोरोन्थि बेजोंनो लोगोसे CJPनि फाउन्डार अभिजित डेका बिथांखौहाय मैया स्लेप खालामदों जेब्ला जेफोरावहाय धरना खालामबाय दंमोन बै समावनो सासे सुबुङा नोंथांमोना गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुदोंमोन जानांगौ थिग बेनि उनावहाय बिथाङा मा फोरमायखो आरो मा बुंखो गोबां गेदेर इस्युखौ लानानै बिथांमोना धरना खालामबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला अब्ला मिथिगोन। बेजोंनो लोगोसे पद्मनि ब्रह्म बिथांनि सिल्क सवेल उइभिं सेन्टार जिथु मिरु बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गोख्रों बिबुंथि लाखिदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायोब्ला खोनासंनानै लानो हागोन बिथाङा मा फोरमायखो आरो मा बुंनो थांगासिनो दं भिडिअखौ नायनानै लानो हागोन नोंथांमोनाहाय। माखायनो दालालिया गेस अफिसाव माबायदि खालामदों नै लाइन थानाय मानसिखौ बुग्लाबजोबनानै खोमा सोमा बिसिजोब्बाय ओरैबायदि डेन्जारेस अबहाय मानसिया खोनासंनांगौ दालालि गोजा बिसोरो दहाय बुनानै दायो दाङाबालाय बोरै जानो दोला जोबहोनानै बे दालालिफोरखौ बन्द' खालामनांगौ दालालिफोरखौ जिबबाय नै दोला जोब्बाय फानगासिनो दहायनिफ्रायनो सिलायखानायसो दङ बेखौ दोला जोब्बाय नै केस्टि बाला गेन कमानो तु दालालि दालालि जिबबायनो दोला जोब्बाय बाय बयनांगौलाय बयनाव मबाइल गैयाबा बैनिनो बे गावनि मबाइल गैयाबा नंगौबा लेखा लाबोहोनो मबाइल गैया। हेलो कॉकरोचेस। सो आज का जो प्रोटेस्ट था वो काफी बड़ा था, काफी सक्सेसफुल था, बहुत ही ज्यादा जनता आई हुई थी। तो हमारा पीसफुल आंदोलन दिन ब दिन बड़ा होते जा रहा है। और अब मैं बात करना चाहता हूँ जो आज घटना हुई। तो देखिए ये सारी ना टैक्टिक्स है, सारी ना तरीके हैं हम लोगों को डराने के, धमकाने के और मुद्दे से भटकाने के। तो हमें कहीं से भी मुद्दे से नहीं भटकना है। हमारा एक ही मुद्दा है कि धर्मेंद्र प्रधान को रिजाइन करना पड़ेगा। जो 1 करोड़ बच्चों के साथ अन्याय हुआ है, जिन बच्चों ने सुसाइड की है, उसके लिए उनको तो रिजाइन करना ही पड़ेगा। तो आप एक बार नहीं 10 बार हमले करवाइए, एक नहीं 10 थप्पड़ मारिए, लेकिन फिर भी हम बोलते रहेंगे कि धर्मेंद्र प्रधान आपको तो रिजाइन करना ही पड़ेगा। तो कोई भी डिस्ट्रैक्ट नहीं होइए, अपने मुद्दे पर टिके रहिए। हमारा मुद्दा है धर्मेंद्र प्रधान शुड रिजाइन एंड नोबडी वो चाहे कितने भी हाथ उठा ले, हम अपनी तरफ से हाथ नहीं उठाएंगे। हमारी मूवमेंट पीसफुल है और हम इस मूवमेंट को पीस एंड लव के साथ ही आगे बढ़ाएंगे। एंड टू द हेटर्स आई वांट टू से गेट वेल सून। गिबि गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय। दिनै जोंनि थाखाय जोबोद मोनसे मोजां सान जेराव जोङो दिनै बेखेवनाय हाबाफारिखौ लानो हाबाय बे सयल टु सिल्क उइभिं सेन्टार। आरो बे उइभिं सेन्टाराव जि दानायल' नङा, जोंहा एम्फौ फिसिनायनिफ्राय लानानै जोङो मा होनो बिदै सीड प्रिपारेशन गासिबो जोङो बेखौ एक्टिभिटिस लादों। आरो बेनि मोनसे गुबै थांखियानो जाहैबाय बे ओनसोलनि जेसेबां आइजो माहारि दङ आरो लाइमोनफोर दङ जोंजोंनो बेयाव थाफानानै जाहाथे मावफानो हायो, थाइसे थाइनै खामायनो हायो, जों बेखौनो जायगा होनो नागिरदों। माने बे थांखि लानायाबो मोनसेयानो जाहैबाय बेयाव गोदो गोदायनिफ्रायनो एम्फौ फिसिनायनि हाबाफारिखौ न'आव लाखायोमोन। नाथाय बे बिथांमोना स्पेस मोना, सोरबा बायफैयो, नाथाय बायफैबाबो बिथांमोना कमप्रमाइज खालामनांगौ जाहैयो थाखा फैसानि खेथ्रआव बा फाननायनि बेलायाव। ओमफ्राय जि दायोब्लाबो फाननायनि थाखाय मार्केटिं मोनसे सोर्स नांगौ जिहेतु बेखौ गैया जायो। जोङो बेयावनो गोबाव समनिफ्रायनो नुदों जिहेतु बिथांमोना खस्थ'आव दङ। दा बे खस्थ'खौ नुनानैनो जोंनाव मोनसे जाखांनाय फैदों गोसोआव, जे गोसो गुदुं जानानै जोंबो ओंखारबोदों
सोरबाथ' इनिशियेटिभ लानांगौ होननानै दा बिनि थाखायनो जों बेयाव साखाफारा जाबाय आरो इयुनाव जोङो जथेस्थ' हेफाजाब मोनगोन होननानैबो जोङो मिजिंथिबाय बर'फोरनि आबादनि उनाव नैथि जिउ खुंनायनि राहा होनबा एम्फौ फिसिनायजों लोगोसे जि दानाय आरो बेनि स्पेसियेलि जाहैबाय बर' आइजोफ्रा बे खामानिखौ मावनानै रांखान्थि सोरजिनो हायो दा बे खामानिखौ नोंथांमोना मावबाय गोबां सुबुंफ्रा माखासे समाव मावदोंमोन माखासे समाव बिसोरनि खामानिया बन्द' जाबाय नोंथांमोननि नोजोरा मा बेयाव जाहैबाय खुलिखांनायनि उनाव मोनसे जाहैबाय बिराद खस्थ' खालामनांगौ खामानि दङ जोंहा खुलिबाय जोब्बाय बे नङा नाथाय खुलिनायनि उनावसो बांसिन खामानि खुलिनायनि आवगोलथ' जोंनि खामानिमोन दायो खुलिखांनानै जोङो जयैनो जोबोद बुरजा खामानि फैगोन बे समस्याबो फैगोन बे समस्याखौ जों जयैनो मारै समाधान खालामनो जों बेखौ दा थांखि लानांसिगोन आरो आइजो माहारिफ्रा जिहेतु स्किल्ड बे बिथांमोना एसेल' ट्रेनिं नांगौ जेरै जोंहा आगरनि बेलायाव जोङो जेकार्डखौ जोंहा बिथांमोना बारा आइजोफ्रा बारा रोङा नाथाय दिनै जिहेतु डिपार्टमेन्टनिफ्राय मानसि दिनै नुजाफैदों डिपार्टमेन्टनि बेलायाव होनदों बिथांमोनाबो जे जेकार्डखौ मारै आगर सेट खालामो बेफोरखौबो ट्रेनिं होनायनि लाहार फाहार खालामगोन होननानै बुंलांदों दा बेयाव बे ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो जिहेतु मावबोगासिनो दं आइजोफ्रा जोङो मिजिंथिदों गोसो गुदुं जानानै बिथांमोनाबो ट्रेनिंखौ मोजाङै मोजां लागोन होननानै आरो जोंहा खुलिबाय जिहेतु देयर इज नो लुकिं बेक जों बेयाव उनथिंजाय जों नाहरफिनला जोंहा आवगायलांनांगौ जों बेखौ खुलिबाय माने मारै मोजाङै मोजां फोथांलांनांगौ आरो बे गामि ओनसोलाव जों मारै हेफाजाब खालामनो हागोन होनो हागोन जों बेखौनो मोनसे थांखि लादों जिहेतु नोंथांमोना रांखान्थि सोरजिनायनि मोनसे आरो बाहायनो बेखार जेंनाफोरखौ जोङो समाधान खालामनायजों लोगोसे रांखान्थि सोरजिनाय मोनसे थांखि लाबाय दा नोंथांमोना टारगेट थामहिनबा बेसेबांसो दिहुननायनि मिजिं लादों दायो जोंहा आइजोफ्रा गांसे बहननो हायो दिनावनो गांसे दख'ना प्लेनखौ आरो आगरबा 1.5 दिनसो लायो आरो नोंगौ एसे गेजेराव जोंहा गरमनि थाखाय जोंहा एसे रेस्ट लानांगौबो जाहैयो खस्थ'बो मोनो आरो जोङो जथेस्थ' सुबिदाखौबो खालामना होगोन फांखानिफ्राय लानानै लाइटनिसिम आरो आइजोफ्रा खस्थ' जागोन एसेबाबो नाथाय बे खस्थ'नि गेजेरजोंबाबो सौसिलांगोन होननानै आं मिजिंथिदों आरो बे जोंनि ट्रेडिशन जोंहा फोथांथारनांगौ बेखौ जोङो बे थावख्रि लुनायखौ लासैनो जों गोमालांनायसो नुगासिनो दङ नाथाय बे थावख्रि लुनायखौबो जोङो मारै इयुन जोलैखौ जों फोरोंलांनो हागोन बे उइभिं सेन्टारनिफ्रायनो जों बेखौबो ट्रेनिं होनो सानदों आरो जोंहा बेनो सिनायथि जों बेखौ आखाइनिफ्राय जोङो हगार हरनो हाया बे इरि सिल्कखौनो जोङो फोथांनांगोन आरो बे आइजोफोर जाय खस्थ' खालामो बिथांमोनखौबो जोङो जथेस्थ' हेफाजाब होलांनांगोन